Hello everyone, welcome back to the channel. Asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आरो मोजाङै थागोन होननानै दिनै जाहैबाय सानडे 15 आगस्ट 2021 15 आगस्टनि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दिनै नोंथांमोननो थाखाय स्पेशल भिडिअ खालामनो जों दिनै दंफैयो नै सकसका। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ सकसकाया माबायदि। नोंथांमोना दस्रा भिडिअआव नुबाय जानांगौ, गोबां भिडिअ दङ सकसकानि भिउआ माबायदि। फार्स्ट टाइम दिनैसो सकसकायाव फैदों, बरिया। 15 आगस्टनि मुङै एसे बेरायनो फैबाय। ओरै बिदा फंबाय बिनानाव साथामजों बेरायनो फैदों सकसकायावसो। नै सकसकानि भिउआ ओरै साइडआव हाजो दङ। सान्दुं गोसाबा बिफां लाइफां गैया नालाय बिराद गरम जायो। ओमफ्राय बे अखा दोमैनायाव मोजां जायो आरो बेरायनो। ओमफ्राय बे बेलासि बांद्राय गरम जाथारो। ओरै साइकेल गंसे स्कुटि गंसे साथामजों, रावबो गैया, बिदा बिनानाव फंबाय साथामजों। लादे बेसेबांनो ओरैजाय ओरैजों ओंखारजायो नामा बायनो? ओरै दावखोनि नोंथांमोना नायलांबाय था। नोंथांमोना गासिबो नुजोबगोन, भिडिअखौ जोबजासिम नायबाय था, इन्टारेस्टिं जागोन। जायगाया बरिया, लकेसना। नोंथांमोनाबो फैनो हागोन। सालाकाथि आन्दार लाजायोमोन। सालाकाथि सिङाव थानाय सकसका इन्डिभिजननिफ्राय गबोनाय दै बियो। ओरैजाय हाजोजोब फिसा फिसानो बरिया नुखायो। ओरैबायदि गोजौ जायगाया बियो, माने नुहुरजोबो आरो हाजो गोजौ थानाय बायदि मोनलायो। मोजां। खोनानो मोन्दों अखा हाबाय थानाय दैज्लां समावहाय साबसिन नुयो होननानै। मा होनो, दैया देरोब्ला मोजां नुयो ना मा होनो, ओंखायनो फैबाय। गैया माथो, दैयानो गवाखै। नै ओरैजाय दै गग्रा दंमोन, दैयानो गवाखै माथो, दैयानो गवाखै। बबेजोंबा दंबावोना दै गग्रा? ओरै मोनसे दं नै दै गग्रा। हायबा ओरैबायदि आवाज होदों, माने सें होननानै दै फैनाय बायदि जादों। ओमफ्राय ओरैजाय दैयानो गवाखै, नैबे मोनसेजोंसो जानांगौ। बबेजोंबा बै साइडथिं गदों जानांगौ। ओरै दावखोनायबावनि मा मा नुबावो। नोंथांमोनाबो नायलांबाय था, भिडिअखौ जोबजासिम गासिबो नुनो मोनगोन। ओरैजाय फुरा गुफुर नुखायो, हाजो खाथिना खुवा खुनाय बायदि नुयो। अखा हाबा दा अबाय थायो, साथाबोथ' लाबोखायाखै। ओरैबायदि गरम, सान्दुंआ थिं थिं नांखायो दे। बाब, बिफां लाइफांबो थाखाया, जिरायनो गैया। ओरै साइडआव बिफां लाइफां गायोबा ओरैबायदि मोजां जागोन बेरायनो बेयाव। नै दैयानो गुबुंले गुफुर नुखायो। ओरैजाय फुरा दैयानो। दैयाबो ओइथिं गगासिनो हनै, नै ओरैजाय गगासिनो। नोंथांमोना देखायनि। ओरैजायबो लामा दङ, मा मोनैथाय। थांनो नामा हाजोआव? फुटबल फिल्ड दङ नै बाहाय, फुटबल गेलेयो जानांगौ। मा गामि होनो मिथिया, सकसकायानो जागोनदां गामियाबो, ना मा जाखो? गामिखौबो मिथिया, जायगानि नामखौ मिथियो सकसका। मिथिनाय बायदिब्ला आंनि साननायाव सकसकायानो जानो हागौ गामियाबो। ओरैजाय अफिस दंदां, डिभिसिनि अफिस ना स्कुलथाय, स्कुलसो दांलै।
ओरैजाय दै गगासिनो नै जायगायालाय मोजां बेरायनो ओमफ्राय सान्दुं गोसायाव जायालै ओरैबादि सान्दुं नाङो बाब थिं खर'आ एखेबारे गुदुं जाजोबखायो सान्दुं गोसायाव मोजां नङा दा एसे जोमै दङ जोमै खोबनाय बेनिखायनो एसे बेरायजाथावदों आरो बिफां लाइफांबो गैया जाहैबाय साइडआव बिफां लाइफां थायोबा एसे रेहाय मोनगौमोन थान्दानो अब्लाबो बेलासियाव मोजां जायो बेरायनो बेलासियाव फैयासै दा टाइमा 12:20 जाबाय ओरैबादि गुवार गिदिंजोबनो हाखानाय नङा आरो थाबायनानै नै बहुद टाइम लागोन बेखौ गिदिंजोबनांगौआ बहुद टाइम लागोन गिलु बालु आवाज होखायो माथो आयु ओइ मोनबाय दै गग्राया बेनो नै बरिया नालाय माबायदि गयो बरियाखा बै लाथा खानायखौ नुदोंना नोंथांमोना नैबे लाथा खानाया माने गोरासो बियो लाथा खानाय बे मा होनो बरफफोर बायदि जेनेबा बरफफ्रा लाथा खानानै थायोना बेफोरबायदि एकदम गोरा बियो गाजालायगोन आरो नैबे गोरा जानानै दंजोबो बियो मा बुस्थुआ बिदि लाथा खाना थायो मिथिया थाव ना मा होननांगौ बिदि लाथा खाना थाजोबो बेयाव गायोबा माने गाजालायगोन आरो थोलौ जालायो ओरैबादि गुवार जायो नै बेखौ एसे देरबावनाय नुयोबा माने देरबावोबा दैया देरबावोबा एसे मोजांसिन नुबावोमोन अखायानो देग्लाय खम जाहैबाय बेनिखायनो दैया बांद्राय देरासै अयथासार गुवारखानो ओरैजाय फुरा दंजोबो मोनथामसो दंदां बेयाव खथा मोनथामसो दङ आं दै गलांग्राया ओरै थांनाय बावनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम नोंथांमोना गासिबो नुनो मोनगोन नोंथांमोनाबो बेरायनो गोसो दंब्ला फैनो हागोन सालाकाटियाव सखा दा दावराव जाखायोना ओरैबादि गुवार जायगाया माने गिदिंजोबनो हागोन ना हाया गरमाबो अयथासार जाबाय जोंहा माने बिनानावाबो दिनै फार्स्ट टाइम ब्लग खालामदों बिनानावाबो मोनसे चेनेल दङ इउटुब चेनेलनि नामा मामोनलाय अनसु ब्रह्म सर्ट भिडिअ हगारो नोंथांमोनाबो नायनो हागोन गाहायाव लिंक होनानै दोनगोन आङो चेनेलनि लिंकखौ गाहायाव डिसक्रिपसनाव होगोन आङो नोंथांमोना थांनानै नायनो हागोन गरमलै बिरादनो आवाजआ बांसिन जायो ओरै गिदिंलांबावनायनि नै बेयाव मा होदों बर'निबो लिरनाय दङ नै बेयाव बर्ड होनानै दोननाय दं दिप वाटारनो गोथौ दै नो फिशिं होनदों नो बोटिं नो सुइमिं माने दैया बेयाव ओरैबादि मैला नालाय आरो गिनांगौबो रिक्सनि खोथा बेयाव माने बेरायनायनिबो नट एलाउडखामोन ओमफ्राय बेरायनो फैयो आरो मानसिफ्रा बेयाव जायगाखौ नायफैयो दस्रा दिनाव गेटखौ बन्द खालामो जानांगौ बैथिंजाय सिगांथिंजाय गेट मोनसे दंबावोमोन बे गेटजों माने बन्द ओमफ्राय नैबे सेकेन्ड गेटजोंसो जों फैदों ओरैजाय मोननैल' दंदां गेटआनो
हाजो खाथियावनो नै हाजोआबो बांद्राय गोजान जाया मा गारि लायसै औ गारिजों गिदिंसै मानो होनबा थाबायनानै एफा गुवार गिदिंनो हाया नै जा गुवार बेखौ माने नोंथांमोनानो एसे देखायनोसै गिदिंनानै गारिजोंनो गिदिंसै ओरैजाय दासो बानायगासिनो पाइप गोदान लाबोनो हागौना मोसौफ्रा नै गांसो जागासिनो जा मोजां नुयो रावखौबो नुवा नै रावबो गैया एफा गरमाव सोर फैनो दे इन्सुरेन्स गोनां नै दानि मोसौआ मा मेडेल दंजोबो नालाय खोमायाव माने मोसौआबो माने मा होनो नाम्बार दंजोबो आरो मोनसे मोनसे नाम्बार दंजोबो माने गोमाबाबो मोनफिननो हानायनि एसे चान्स दं होनजागोन आरो मा लिरनाय दङ मिन्थिया माने आंनि साननायाव मोसौ बिगोमानि नाम ओमफ्राय बिदिनो मोनसे कड नाम्बारफोर थानो हागौ नुफेराखै जोंथिं नुवाखै नालाय बेबायदि बानायथ'वाखै जोंथिंजाय सौहैथ'वाखै नामाथाय दस्रा जायगाथिंथ' नुजोब्बायानो बेफोरबायदि खोमायाव मेडेल गानहोनाय ओरैबायदि गरमलै माथो हा सेस गोलोमजोब्बाय ओरैजाय नै गारि लांसै गारिजों गिदिंसै नोंथांमोनानो देखायनोसै बेसेबां गुवार गिदिंजोबनो हागोन ना हाया ससे ओरैनो गिदिंनानै फैनोसै थाबायनानैथ' हाखानाय नङा ओरैबायदि गुवारखा बेनिखायनो गारि लानोसै दे नोंथांमोना नायलांबाय था ना मा होनो थ' बिदिब्लालाय गिदिंलांसै थ' A few moments later. नै ड्राइभार गोदान मोनबाय ओरै गारिजों गिदिंसै बेसेबां गोजान जायो ड्राइभार गोदान नोंथांमोनहाबो बिनानावनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम अननानै जाहाथे दावगालांबाय थानो हायो मोजाङै मोजां नोंथंमोननि अननाय आरो सापर्टजों नङा होनलाय पुरा गोजानखा नालाय लामायानो अन्थाइजोब ओंखायनो ओरैजायबो लामा नै ओरैनो सालायो माबा दैया ओरै साबासिन नै ओरै साबासिन दैया साबासिन आरो देरसिनबो ओरैहाय मानसिफोर जोंनि गामि बेखौ नुदोंना नै ओरैजाय इथा बानायग्रा इथा बानायो बेयाव इटा फाटा ना मा नांगौ इटा फाटा ओरैबायदि गोजौ दंगा मानसिया गोजा गोजा लाथा गोनां लाथा खानाया ओरैजाय बांसिन सेस लाथा खाजोबनाय बियो बे सायाव मानसिफोर गाखोजालायो थोलौ थोलौनो ओमफ्राय गिनांगौ आरो गोदोलांबाय बायोबा आरो सिखांफिननो हानो कठिन जाखागोन सेस बे माने थोलौ जाजोबो लबार बायदि ओरै गिदिंनानै गेजेर फोनांनो हाबाय ओरैनो नै पाइप फैनाया ओरैनिफ्राय फैबाय नैबे पाइप लाबोनाया नै सालाकाथि एनटिपिसिनि पुरा दै दंगासिनो दै खारगासिनो दैया एसे साफा नुदों बेयाव
गुवारथार थांबावनोसै गिदिंजोबनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो ओरै ससे थांबावबानो जोबसिगोन थ' नै लामा दं लामा थांसै रोदोमबालाय बारस'लांसै ओरैजाय ओंखारजायोथ' बोरैबा मोनामोलै थाव लेथ्रा ना दैया थ' नायलांबाय थादो नोंथांमोना ओरै देखायलांबावसै नोंथांमोननो नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि स्कुटि सालायनायखौ आंनि भिडिअखौ नायनानै गावनि स्कुटि सालायनायसो नायनांगौ जा गाज्रि मोनामो ओरैजाय बांसिन मोनामथारो ओइथिं बांद्राय मोनामाखैमोन बोरैबा मोनामखायो ओरै खथासे ओमफ्राय ओरैजाय खथानै दङ गासै खथाथाम गाखोजायोमोन खारो नालाय गारिखौ दै गिदिराव फैयालै थ' गादो गिबाय ने सालायनो थिनबाय आंखौ ना ओरै लासै लासैनो गिदिंबोजोबनो हाथारबाय जोङो ओरै गिदिंजोब्बाय लासै लासैब्लाबो नै जा मोजां सिरिया बेवहाय दसे जिरायनोसै मेंबायलै लामाया अन्थाइ बाराद्राय खुथ्रु खाथ्रानो ओरैबायदि गोजौ जायो नै जाखावबाय एबाराव गरमा गोलोमजोब्बाय नै सान्दुङा एसे ओंखारदोंमोन हाबफिनलायबाय दा ओंखारलायगोन बिराव ओरैबायदि गरम जाबाय बे जायगानि मानसिफ्रानो बेबायदि माने बेयाव होनाय दंखायो बर्डआवहाय ना बोननो मोना बटिं खालामनो मोना ओमफ्राय बिदिनो मा होनो सुइमिं खालामनो मोना दुगैनो मोना दाना मा नुखो अनेक मानसिफ्रानो ना बोनो इलिगेल सोलियो आरोना माने बेफोरबायदिबा बांद्राय गोबाव थानाय नङा बन्द जानो हागौ बेयो आंनिबाथ' आंनि साननायाव आंनि आन्दाजाव आरो बेफोरबायदि नुबाय थायोबा बेफोरबायदि सोलिबाय थायोबा माने इलिगेल सोलियोबाथ' आरो माथोबाव नङा होमबा आंनि साननायाव आरो बन्द खालामनो हागौ बांद्राय दिन बिदि अपेनलि हगारनाय नङा अनेक मानसिफोरखौनो माने ना बोननाय नुदों जोंनि बर'आ नङा दस्रा जाथिया मा जाथिनो जोंनि बर' अनगायै दस्रा जाथि आरो ना बोनगासिनो दंमोन थांनांसिगोन गरमाबो अयथासार बिदैसो गफैजोब्बाय जों फैनाय लामाया नै बेजों थांफिनसै दा गोजौ जायो नै गोजौथार ओरै जाहैबाय ओमफ्राय दै थाग्राया दै थाग्रा फुख्रिया बेवहाय दाबथाम दङ ओरैजाय मोनसे फिसा दंबावो ओरैथिंजाय मोनसे फिसा दंबावो ओमफ्राय नैबे मोनसे जाहैबाय बै मोनसे जाहैबाय मोनथाम नैबेथिं दै गनायाव ओरैबायदि साउन्ड जायो गोजौ गाखोबा एसे थान्दा मोनो ना ओरै बिराद जानद्रायथारो ना अयथासार गोजान जायो नै थांनांगौआनो ओंखायनो ओरै बारस'लांबाय फंबाया ओरै बारस'लांसै नै
बारस'नानै थाहैग्रोथोंसै ओरै थांसै जोंहा गिदिंलांसै फैदो Halo. दे बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन दे Share भी करना नोंथांमोना बिनानावनि भिडिअखौबो नायाखैबा नायदो दा आंनि भिडिअनि नैबे मा होनो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दे बिदिब्ला टाटा बाय बाय गुड बाय एभरिवान